अनिल कुमार बसुमतारी बिथां सारा बिसानि दैदेनगिरि बिथांमोनखौ मा बुंखो बाखनायखो ना जावखो स' आपडेटखौ होनो थांगासिनो दङ। बेनि सिगांनो नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि इउट्युब चेनेलनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाबावबाय। आइ होप नोंथांमोन साफ्रोमबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं आरो आंबो बे समाव मोजाङैनो दं। स' जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक होनानै फैबाय थानाय समाव आंखौ भिडिअ बानायनो थुलुंगा होलांगोन होननानै मिजिंथिदों आरो भिडिअखौ फुल नायजोब बेनि उनाव कमेन्ट हरनो दाबाव आरो शेयार खालामनानै हो जाहाथे बयबो बर' रायजो राजाफ्रा नुनो हायो। थ' बिथां अनिल कुमार बसुमतारी सारा स' बिसनानि दैदेननायावनो बर' सावथुना गासै मुलुगावनो मिथिसार जागासिनो दङ। बे बाथ्राखौ बिथाङा डाइरेक्टलि बुंदों। स' बिथाङा थारैनो बिसाखौ बाखनायदों। आइ होप आंनि बायदिब्लाथाय आंनि साननायाव थ' नोंथांमोननि बायदिब्ला मा बुंदों बिथाङा फुल नायजोब बेनि उनाव कमेन्ट हर आरो थारैनो बाखनाय मारदोंना बेखौ बुंहरबानो जाबाय। आर्टिस्ट एस'सिएशननिफ्राय जे हांख्राय बिलाइ मोनदोंमोन आङो जे दसे सम नुजाफैनानै बिटिआर गभर्नमेन्टनि जा स्पन्सराव 6 बड' फिल्म एवार्ड सेरेमनि बियो माने गासै आर्टिस्टफोरा बेवहाय बाहागो लादों होननानै आं सानो। बर' आर्टिस्ट बिसेसकै सिनेमा जगतनि गासै एक्टर बिथांमोना बाहागो लादों। बेयो ओरैबायदि मोनसे थाखोआव सफैबाय होननानै आं बुंना लानो लुबैयो गावखौनो बर' फिसा हिसाबै। दिनै बर' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि हेफाजाबाव दैदेननायाव बेयो आसामाव सा सानजा भारतावल' नङा सारा मुलुगाव बेयो दा बर' फिल्मा गोसारगासिनो दङ आरो बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों निस्सय जोङो भारताव मुलुगाव जोङो मोनसे बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। दिनैनि बे 6 बड' फिल्म एवार्ड जायनाखि सेरेमनि फांसनाव गाहाय बिबान लानानै जोंनि हिन्दी फिल्मनि मोनसे समनि मुंदांखा फावखुंग्रि पद्मिनी कल्हापुरी बिथांनि गोबां फिल्म आंबो नुदों। बिथाङा जाखिनि मेथाइ खनबाय बिथांनि जानि स्पिचनि गेजेरजों निस्सय जोंबो बर' फिसाफोराबो बर' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि हेफाजाबाव जोङो आवगायलांनो हागोन। आङो जोबोद मोजां मोनदों जोबोद गोजोनदों। बिसेसकै मानबगेदेर प्रमद बर' बिथाङा बिटिआरनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारा दिनै स्पन्सर खालामनानै नैबे गुवाहाटीयाव थानाय इन्टारनेशनेल अडिट'रियाम कलाक्षेत्रआव बेहाय जाबादि एवार्ड प्रेजेन्टेसन जादों निस्सय आं सानो फैनाय दिनफोराव मोनसे जोङो आरोबाव गोजौनिफ्राय गोजौसिन थांनो थाखाय जों मोनसे बिराद मोनसे साहस बिराद मोनसे थुलुंगाना मोनदों होननानै आं बुंना लायो। आंबो आंनि बिजानिफ्रायबो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिफ्रायबो आङो बिटिआर गभर्नमेन्ट लोगोसे पद्मिनी कल्हापुरी लोगोसे बर' सिने आर्टिस्ट एस'सिएशन गासै दैदेनगिरि आफादगिरि नायदों बिथांमोननो रोजा रोजा साबायखर हरदों। एसेनोसै खाबु मोनब्ला जोंबो मदद होनो नाजानि।